Hi guys, আজি বৰষুণ দিছে ওদালগুৰি ভালকে বৰষুণ দিছে ভাল লাগিছে না হৈছে পুৰা বৰষুণ আজি ওদালগুৰি বাজাৰ ভাল না তাক পুৰা বৰষুণ ইয়াৰ লাভবিলাক বিজি আছে ওদালগুৰি মাৰ্কেট পুৰা পানী Sizebai. Hey betul, sizebai. Sizebai. Dokana gila, benar ni baji na ses. Kerja jam sigen. Wah hari jaga le. Wah, di mana tu bung jam le. Aha. Ni malang pergi mana? Malang pergi mana? Ma. Panilau. Ini Indonesia. Langgan bainan langgan. Bainan langgan sih. Maga milnya? Hah? Golmani sahat orang. Panen dengan minggu panen ya? Deh. Mana mulai na? Hah? बिराद मोजां अखा हाबालै दिनै उदालगुरियाव मोजां अखाबो नांगौ ना खस्थ'नि बा हा औ माइ गय गायनाया मोजां जाबाय बाजाराव मानसियानो जादों दा अखायानो अखा बाब ओरैबो पुरा अखा खालि जाजोब्बाय उदालगुरियाव अखा हानानै बिराद गोसा अखा हादों Nih, manusia naik ni, bawa baju nusu ya, sesuatu rotor ni, okan anda ni, berat macam. Mana baju thanglai bela kalau masih nuat, thanglai bela kalau masih nuat ni, पैसा मोनो दां, thanglai bela kalau ni, ne, deh, mana be? Iya, tak kunde. Jeb guna biar ni. Dah. Mujang le, pisah dong. Kau nak iba. Serdia. Kenapa? Serdia. Green darah dia. Green darah ser. Mujang mujang macam. Mana? Oh, walau dia tu berat mujang bau. Nih raja per. Pista janaba, pista entap. उदालगुरियाव नैबे उइकलि मार्केटाव मोनजागोन बिराद गुदुं जानोबो गोथावथार अरिजिनेल माइरंजों बानायनाय नै मोजां एकदम बिदि बानायनानै सावनो हायोब्ला हा अ ओमफ्राय मा नोंबो नायजागोन बे केमेरा हाबबाय नोङो अ दे माबाफोर बुंगौमोन मा बुंनो आंलाय अखाखौ रागा जोंनो नामा नोंलाय बेसेबां लस जागोन नोंहा अखायाव औ दिनैहाय बेसेबां 500 600 बा होनबाथ' बिराद खामायोनो सानसेयाव मा फानो दायो औ 500 600 लाब जागौमोन आरो ना दिनै खिन्थु अखाया सेस बरबाद खालामजोब्बाय ने लांगोनलै बेथ' बान्दा थाखायो नालाय ने माइरं लांफैयाबा मा गाबगोन नामा नोंलाय रायजागोन ओमफ्राय औ बे लांगोनब्रा बे बान्दाखाना नोंहा जबान लाखानाय नालाय बे लांफैखानांगोन फन नाम्बार दंखायो दा हा औ दे नङा दाबो नों बुंबानो जाबाय आरो जुदि लाङाबा आंखौ खिथाहर फन बुंनानै दे